Aikwali Bridge, picnic spot. Boria समायना. Hey, picnic spot. Picnic spot Boria लै. Dalang dंलाय dalang हरै. एकटा जानोसै. नैबे गाबजों बुस्थुआ. एसे थाब थांनि. Masih गिदिर-गिदिर अन्थाइफ्रा. मा होनदों नों? बबे बिफांखौ होनदों? नैबियो बिराद गोजान-गोजान गायदों. Ini mobil holder ketek gabung. बेरायलांसैना. फैसा होनांगौ दां. नङा. हरलाय हनै फैसाया. बेसेबां लायोथाय? 50 थाखानो. Wah, dalangan अन्थाइ बोदैगासिनो. बेथ' ब्रिज जानानैसो बेबायदि पिकनिक स्पट जादोंना. सिगांथ' गैयामोन. दै मोनसे बारनो मोनबाय. लादाख. Wow. Oh, di situ Nagaria. बै दालाङाव थांनो थाखाय ओरैसो थांबावनांगौ.
गिदिंनानै wah ओरै पिकनिक जालागासिनो दं नै पिकनिक जाग्राफोर दालाङाव न' फिसा फिसा बानायना दोनजोबदों बे दैया बेजों फैखानाय ना जावलायनानै लाबोनाय जाखो बे दैयालाय नैबे फिसाया दैया समायनायनि ओरै लानानै फैनायसो बेयो जावलायनानै दालां मोनसे मोनजेनबाय दालां मोनसे थाबोबाय ओरै नायबावसै दालांखौ मोनसेबाव नावखौ जावनो थाखाय फैसा लायो पन्सास थाखासो जानो हागौ बेखौ सासेयाव नावा पिकनिक जानाय बिराद मानसि फैदों I love Aifwali picnic spot दालांजों हाबनायनि बिराद गोरा बानायदों दालांखौ सिगां मानसि गाखोबाबो जेबो जाया दै हाबनायनि न' फिसा फिसाजों मालाय दुगैग्राफ्रा दुगैदों नै wah एसे फट' शुट खालामनि बेयाव बिराद समायना नुयो नै ओरै थाबायबोगासिनो सासे नैबेखौ खोआखै लामाखौ एसे खोबावनांगौमोन बेयो डिस्टार्ब जायो एसे बेरायनायाव बेखौ खोनांगौमोन एसे